होबाय गिबियावनो जोंनि एसओडी डक्टर सांग्रां ब्रह्म सारनिसिम रोजा रोजा जोंनि खुंग्रिं सारागुरि गामिनि सानजाफारा बान्दोनिफ्राय साबायखर जासि हरग्रोनाय जाबाय। दिनै सारा जोंनो बान्दो कमिटियाव दिनै जोंनि थेखाखौ नुनानै दिनै बेखौ सारा गावनि निजेनो जिसिबि हमनानै होनानै सानथाम खामानि मावहोनाय जाबाय। बेनि थाखाय धन्यबाद जासियो सारनिसिम। आरो बेजों लोगोसे जोङो बान्दो कमिटि सानजाफारा बान्दो कमिटि जानानै बेखौनो होनो जाहाथे इयुनाव जोंबो सारखौ माने सारखौ जोंबो इयुनाव जोंबो सापर्ट खालामगोन बेखौनो बुंनानै जोबनायाव सांग्रां सारनिसिम बेखौनो आर'ज गोजोननाय जासिहरबावो जोंनि सानजाफारा बान्दोनि कमिटि जानानै। दिनैहाय खुंग्रिं सारागुरि गामिनि नैबे सानजाफारा गामिखौ जे गामिनि बान्दोखौ जे डक्टर सांग्रां ब्रह्मआ मावनानै होबाय नोंथांमोना बे समाव मा बुंगोन? आं माने जोंनि सारागुरिनि सानजाफारा गामिनि जोंहा बान्दो कमिटिनि मानगोनां जोंहा रायजोफोर आरो जोंनि माने आबादारि मावनानै जाग्रा दा जोङो मालाबाबो बेबादि जोङो मोनथाराखैमोन। दा जोङो दिनै जोंनि डक्टर सांग्रां ब्रह्मनि अननायाव दिनै जोङो मावफुनाय हिसाबै जोङो जोबोरैनो जोङो माने खुसि मोनदों आरो उनावबो जोङो बे बिथांखौ जोङो उनावबो जोङो माने जोंखौ अननाय हिसाबै जोंबो अननाय होगोन होननानै आं बहायनो बे बाबानिसिम आं बहाय आंनि बुंनायखौ फोजोबनाय जाबाय। लाबाय होनोसै नामा? लाबाय। बे खामानिखौ मावफुंनो थाखाय जोङो डक्टर सांग्रां ब्रह्मखौ रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय। इलेक्ट्रिक स्कुटि बायनो गोसो गुदुं रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। नावखाथायाव थानाय DNB मटर्स डिलारआ नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों मोजां आरो जौगा थाखोनि इलेक्ट्रिक स्कुटि। नोंथाङा नावखाथायाव फैनानै नोंथांनि गोसो बायदि बुमि अट'मबाइल कम्पानिनि इलेक्ट्रिक स्कुटिखौ बाङाय बेसेनावनो लांफैनो हागोन। तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय गड़ेश्वर आरो बगामाथि थांग्रा लामायाव थानाय नावखाथा सकआव दं बुमि अट'मबाइल कम्पानिनि इलेक्ट्रिक स्कुटिनि श'रुम। नोंथांमोना बे श'रुमाव बुमि अट'मबाइलनि गुबुन गुबुन मडेलफोरनि इलेक्ट्रिक स्कुटिखौ खम बेसेनावनो मोननो हागोन। बिटिआरजों लोगोसे सा सानजा भारतनि गेजेरावनो गिबिसिन सौफैनाय DNB मटर्स श'रुमाव मोनद' मडेलनि इलेक्ट्रिक स्कुटिफोर जेरै ग्रेस, फायर एक्स प्र, पावार TCL, फायर एक्स प्लास, ग्रीन भेक्टरि, सेलडन आरो राइडेन मडेलनि इलेक्ट्रिक स्कुटिफोरखौ मोननो हागोन। बेनिखायनो जायफोर गाव गावनि गारि सालायनायनि खरसाखौ बाङाय खालामनो सानदों आरो इलेक्ट्रिक स्कुटि लानो गोसो जादों नोंथांमोना नावखाथा सकआव थानाय बुमि अट'मबाइल कम्पानिनि इलेक्ट्रिक स्कुटिनि श'रुमाव फैनानै गावनि मेगन खेबनाय इलेक्ट्रिक स्कुटिखौ फैनानै लांफैदो। नङाब्ला बांसिन रोखायै मिन्थिनो थाखाय 7002492305 8822328098 आरो 9127429031 मबाइल नम्बराव फोनांजाब खालामदो। बेनि अनगायैबो सा सानजा भारतनि जायखिजाया थावनियाव नोंथांमोना गोदानै बमी ड्राइव इलेक्ट्रिक कम्पानिनि श'रुम बेखेवनो गोसो दंब्ला DNB मटर्स श'रुमनि बिगोमा बिथांजों स्क्रिनाव होनाय मबाइल नम्बरनि गेजेरजों थोंजोङै फोनांजाब खालामनो हागोन। मबाइल नम्बर 700224923005 8822328098 आरो 9127429031। बेनि अनगायैबो नोंथांमोनहा DNB मटर्स श'रुमाव गासैबो इलेक्ट्रिक स्कुटिनि जायखिजाया गोनां बेसादफोर एबा पार्ट्सफोरखौबो मोननो हागोन।